बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिसिआव बियाब बारायनायनि बाथ्राखौ जों खोनानो मोनबाय थादों। दा बियो आयेन बायदियै बा बिल पास जानानै इमप्लिमेन्ट जामारोब्ला बियो जोंनि थाखाय बा बर' जाथिनि थाखाय फैबाय थानाय समाव माबादि दाजाबथाय एबा दानख्राय जागोन होननानै सारा सानो, बेनि सायाव मा फोरमायथि होगोन? गिबियावनो नोंथां फंबायनि सोंनायनि फिननायखौ होनायनि सिगाङाव आङो दिनैनि दिनाव आङो खर' गंग्लायै जोंनि बर' माहारि साफ्रोमबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय जायफोर मुंख्लं जालांदों, हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावलांदों, बिथांमोनखौ आङो खर' गंग्लायै आंनि खुलुमनायखौ, आङो सिबिनायखौ बावहरग्रोनायजों आंनि फिननायखौ लासैनो आं होलांनो सानदों। गुबै नोंथांनि फिननायनि होनायनि सिगां जों साफ्रोमबो बर' रायजो राजानिफ्राय जायफोर एफा एनै मोनथिदों, रोंगौथिनिफ्राय बुंदों, बेफोरखौ गोरोन्थि लालायनानै जोंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा। जों सोरबा गोरोन्थिफोर मावदोंबा, आंबो गोरोन्थि मावदोंबा आसि थुनानै खोन्थालायनायनिसो नैबे सम। जि थासारिजों बर'फ्रा दिनै दङ, बे थासारिखौ नायोब्लाथ' बै समनि थासारि पिटिसि आरो आबसुनि बै समनि थासारि गोसोखांनानै जोङो लानाया मोजां, जाहाथे जोङो आरोबाव जोंनि थासारिया बेबायदि फैयाब्लाबो दिनैनि खोलोमनि दावहायाव जोङो जेननायखौ जोङो नुगासिनो दङ। गिबियावनो बर' हारिनि जै, जा हक आङो जै बर' हारिनि बेखौ आङो गिबियाव लाबोग्रोबाय, खारन आं बर' फिसा। आङो जेब्लायबो बर' हारिया अरायसम बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै थांनानै थानो थाखाय जोङो खामानि मावनांगौ साफ्रोमबो। ओमफ्राय आङो दिनैहाय नोंथांनि जि सोंथि बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव नोंथाङा सोंदों जे फैबाय थानाय समाव 54 कनस्टिटिउन्सि जासिगोन, लोगोसे 6 नमिनेटेड बाय दि गभर्नर, नमिनेटेड मेम्बार माने बिटिसिनि MCLA नमिनेटेडआ जाहैबाय 6। बेनि सायाव गुबै सोंथि सोंदों। आं दा दिनै रायजो राजाफोरनि आशिर्बाद मोनगोन, आंनि बुंनायाव माबाफोर आशिर्बाद लानानैसो आङो बुंनो सानदों। दिनैनि दिनाव जोंहा बिटिसि बा बिटिएडिआ दिनैनि दिनाव MCLA हिसाबै बिटिसि इलेक्सन रुल जोंहा दङ। बिटिसि इलेक्सन रुल 2004 दंखायो। दा ओमफ्राय बिटिसि जिहेतु जोंना एमेन्डमेन्ट जादों 2003 आवनो, बै एमेन्डमेन्ट मडिफाइड 6 शिड्युल जोंनिया डिस्ट्रिक्ट काउन्सिल, बेसिकेलि डिस्ट्रिक्ट काउन्सिल, जोंनिया मडिफाइड डिस्ट्रिक्ट काउन्सिल। ओरैनोबा जोंना रिजनेल काउन्सिल नंखाया। बेखौ जोंना एकदम कनसेप्टआ क्लियार जानाया मोजां। आं रायजो राजानि जानानै आंनि मोन्दांथिखौ आं दिनै बुंदों, आं रावखौबो थांखिनानै बुंनाय नङा। मानो होनोबा जोंना बिटिसि हिसाबै 40 कनस्टिटिउन्सि दङ। 40+14 खालामनो नाजादों। 40+14 खालामनो नाजादों, लोगोसे 6 नमिनेटेड खालामनो नाजादों। दा जोंनि थाखानाय 40आव जोंनिया जाहैबाय 30 सिट इज रिजार्भ फर दा ST प्लेन नङा होमबा? आरो जाहैबाय बेनियावनो माखासेया जाहैबाय नमिनेटेड 6 थाबाय नङा होमबा? आरो 10आ रिजार्भ फर दा नन ट्राइबेल नङा होमबा? नन ट्राइबेलनि थाखाय आरो माखासे बेयाव गासिबो कन्टेस्ट खालामनो हायो मोनबायाव नङा होमबा? बे हिसाबै ओरै लिरखानाय दं आरो आं कनस्टिटिउसननि खोथाखौ लिरनोसै। Provided that Bodoland Territorial Council shall consist of not more than 46 members, of whom 40 shall be elected on the basis of adult suffrage, of whom 30 shall be reserved for scheduled tribes, 5 for non-tribal communities, 5 for open for all communities, and remaining 6 shall be nominated by the governor having same right and privilege as other members. बे आरो मेइन बेनो जाहैबाय कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट जानानै फैनाय आरो
बे जाहैबाय भारतनि संबिधानाव जानाय रोखा रोखा लिरनाय 6 शेड्यूलनि प्रभिजन मथे जानाय। ओमफ्राय जोंनि BTC आनो जाहैबाय सबसे लार्जेस्ट डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोरा आसामनिया एसे गिदिर गिदिर बुंनो थाङोबा जेरैहाय डिमा हासाव नङा होमबा डिमा हासावाबो एसे गिदिर ओमफ्राय कार्बि आंलंआबो एसे गिदिर किन्तु बिसोरना गंसे गंसेल' डिस्ट्रिक्ट आरो गंसे डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो बिसोरनिया। दा जोंनिखौ बै समनि भारत रत्न अटल बिहारी वाजपेयी बिथांमोननि जि सरकार सालायबाय NDA सरकार सालायबाय थानाय जोंनि मानिजाथाव LK आडवाणी बै समबा हम मिनिस्टारमोन नङा होमबा बिथाङानो जोंनाव फैनानै जोंखौ गोजोनग्लाय होफैथिया BTC एकर्ड लाबोनायाव बिथांमोननि आखाइ दङ आरो गोबां दं आरो बै समनि NDA गभर्नमेन्ट BJP गभर्नमेन्ट। ओमफ्राय आङो गुबै बाथ्राखौ बुंनो लुबैदों दानि दिनाव आरो जोङो मा रोखोमै जों कनस्टिटिउन्सि बानायगोन कमिसना मा रोखोमनि डेलिमिटेसना बोरै जागोन कनस्टिटिउन्सिफ्रा बोरै जागोन बे कनस्टिटिउन्सिफ्रा थिग जायागौमानि आरो जोंनि जिखिनि इनक्लुसन जायागौमानि बाउन्डारि एक्सटेनसन जायागौमानि जुदि जोङो फिसा फिसा एरियास एकदम स्मल एरियाखौ लानानै जुदि कनस्टिटिउन्सि बानायोबा बेसेबां मिनिंफुल जागोन बिनि पावार एन्ड फांसना माबायदि जागोन 6 शेड्यूलनि प्रभिजन मथे बेफोर गासैबो स्टाडिनि गेजेरजों नायनांगोन बिथांमोना जायफोरा खालामनो सानदों आरो गुबै बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों थारमाने बै समाव 2003नि एकर्डखौनो 2004 सनाव 2004 मायथाइयावनो अना बर' बिथांमोना जायफ्रा अना बर' होनो नन ट्राइबेल मानसिफोर 100% नन बर' गामियाबो अन्याय भाबै हाबदों बेखौ लानानै बिथांमोना हाइकर्टआव गोबां केस जादों। इन्डियान कनस्टिटिउसनाव एमेन्डमेन्ट जानायखायसो बेहाय प्रसेस मथे जाजोबनायनि थाखाय जोङो बै समाव बर'फ्राथ' थागिबि बे हिसाबै जोंखौथ' खुनु कुइसन खालामनोनो हाया बुंनो थाङोबा जोंनि गुवाहाटी जेनेबा बेलटला सार्केलाबो कमप्लिटलि बुंनो थाङोबा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआनोमोन नटिफिकेसन दं दाबो नायना देखायनो हायो आङो बिनि सायाव दङ आरो थागिबि जोङो नङा होमबा थेवबो जोंखौ जोङो माइन'रिटि ना होमबा जोंनि BTC ओनसोलाव जों माइन'रिटि जानो थांगासिनो दङ जोङो मेजरिटि बै समाव जों मेजरिटिमोन आरो दाबो जोङो मेजरिटि जानोबा मा राहा लानांगौ आरो जोङो लेन्डलेसफोरनो लेन्ड होनांगोन बर'फोरखौ नङा होमबा। दा आं गुबै बाथ्राखौ एसे बारस'नानै बुंनाय बायदि जादों 46 जोंहा दंखायो नोंथांमोना दानि एकर्ड इमप्लिमेन्टेसन BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामग्रा जायफोर बिथांमोन खालामनो साननाय बिथांमोना साबधान जानाया मोजां जेरै दङ जोंनि जि MCLA नि जि कनस्टिटिउन्सिनि जि बाउन्डारि बेनिफ्राय फिसासिन जायोबाबो जोंहा प्लास माइनास पइन्ट दङ बे रोखोमनिनो जोङो बारायनोब्ला जोंना गोबां जेंना जेंगोना फैनो हागौ। जेंना जेंगोनाया जाहैबाय बर'फ्रा ओरैनो केस होआखै आर्टिकल 14 भायलेसन जादों होननानै बुंदों राइट टु इकुवेलिटिनि खोथा दङ आरो आर्टिकल 21 दं पार्सनेल लाइफ एन्ड लिबार्टिनि खोथा दङ नों रावबो पार्सनेल लाइफखौ भायलेसन खालामनो हाया बे रोखा लिरनाय दं आरो आर्टिकल 21 भायलेसन जायोबा मा जानो थांगोन जोंनि बे एकर्डनि एगेन्स्टआव जुदि BTCनि BTRनि बेफोरखौ कनफ्लिक्ट जालायनानै केस जायोबा जोंहा लासैनो जोंनि थाखानाय गोहोआ अट'मेटिकलि सोरनाव थांगोन रोखा मोनथियो। दा बेखायनो गुबै बाथ्राया जाहैबाय 6 शेड्यूलनि प्रभिजन मथेनो जोंनिया जायोब्लाबो माखासे जेंना फैयाथ' आं बेखौ सोंहरबाय दिनै आंनिफ्राय गुरैयै आं नोंथांमोननिसिम जायफोर खालामनो लुबैदों जोंथ' हेंथा गैथारा जों हायोबाथ' डिभाइड आसाम 50-50 सेपारेट स्टेटहुडखौनो जोंनो नांगौ अब्लालाय नोंथांमोननि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव मानो हेंथा आंहा जेबो हेंथा गैया नाथायबा हेंथाया दङ जोंनि थाखानाय गोहोनिफ्राय जुदि आपग्रेड जाया अब्लासो जोंहा जायाब्ला जोंहा बेयाव हेंथा दङ जोंहाबो बुंनो मोन्थाय दङ जों बर' फिसा हिसाबै दा बेवहाय नोंथांमोनाबो बर' फिसा जोंबो बर' फिसा जोंहाबो मोन्थाय दङ नोंथांमोनाबो हारिनि थाखाय मोजांखौनो मावनांगोन जोंबो हारिनि थाखाय मोजांखौनो मावनांगोन सोरबाया गाज्रि मावोबा जोंहाबो बुंनो मोन्थाय दङ। आं बेखायनो खनले खावलायो जाहाथे नोंथांमोना
जोंनि रिटायार्ड बिउरोक्रेट्सफोरखौ लानानै लोगोसे जोंनि कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट उइदाउट अपिनियन माने कनस्टिटिउसनेल एक्सपार्टफोरनि एडभकेटफोरनि अपिनियन लायालासिनो नोंथांमोना बेखौ पार्लामेन्टआव लाबोनानै बिल पास खालामलायनानै लाबोनो नागिरनानै बेफोर उननि बेलायाव जाहाथे भायलेसन जादों होननानै केस बायदिसिना जाया बेखौ नोजोर बोनानैसो इमप्लिमेन्टेसनखौ खालामनाया गाहाम बेखौसो खालाम जोंहा बहुतसो मदद दङ आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय रिनेम नोंथांमोनाथ' बिटिआरखौ रिनेमखौ गभर्नरनि गेजेट नटिफिकेसन खालामखाबाय ना होमबा गभर्नरनि गेजेट नटिफिकेसनजों नोंथांमोना खालामखाबाय आरो बेखौ नोंसोर आन्डार चेलेन्जबो जानानै दङ आं बेखौ बुंनो थाङा आं बेवहाय जेबो बुंनांगौ गैया आहा नोंसोरो 28 सेप्तेम्बर 2020 मायथाइयाव क्ल'ज नाम्बार FF सब पेराग्राफ 3 of the paragraph number 1 of the 6th schedule to the Constitution of India, the Governor of Assam is pleased to alter the name Bordland Territorial Area District as specified part 1 of the table appended to paragraph number 20 of the 6th schedule to the Constitution of India to Bordland Territorial Region with immediate effect. थारमाने बिसोर immediate effect खालामखाबाय बेखौ आं एसे मोजाङै बिजिर लाजानो लुबैदों बेखौ एसे लानाय बेखौ रायजोफ्रा मोनथिथों बेखौ आरोखि थारमाने आं रायजोफोरजोंसो रायलायदों आरो बिटिआरआ जोंजों रायजो राजा आइ आफा जाम्बा जाम्बि बा बयजोंबो जोंहा मा लोब्बा दङ बे जोंजों लोब्बा दङ अराय सम जोंनि थांनानै थानायनि थाखाय बिटिआर रेकर्डजों जोंहा लोब्बा दङ सोरबा दैदेनगिरिफ्रा दिनै पावार पलिटिक्सनि थाखाय जोंखौ सोगाबनो नाजादों जों बेखौ आन्दाज मोनाखै सिरि माने उन्दुफ्लानानै दङ उन्दुलांफ्लानानै जों फोजाबाबो हायाखै खोनासङानो थेवबो आं दिनै रायजो राजाजोंसो रायलायनो थाखाय आङो नोंथांमोनखौ जोबोद सुजुग सुबिदा होनानै गोजोननाय मोनदों आरो आं रायजो राजाजोंसो रायलायगोन आरो गुबैयै रायजो राजाफ्रा जोङो साग्रिद जानाया मोजां आरो जे जोंहाथ' रावबोहाबो जोंहा थांखि गैया जोंहा गोजोन खुसि बर' हिसाबै थांनानै थानायनि थाखाय जोंहा बिखा फोरदांनानै थांनानै थानो थाखाय जोंहा मोन्थाय दङ जों बे जायगानिनो थागिबि ओमफ्राय आङो गुबै खोथाखौ रायजो राजानो आं खोन्थानो सानदों आरो दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ जाखांजोबखांनायनि उनावसो नोंसोर पार्लामेन्टआव थांनोसै नामा बेथ' माने मिनिजाथाव आरो गुबुनफ्राथ' मिनिगासिनोखा बर' रायजो राजाफोरखौहाय बै माखासे दैदेनगिरिफोरनि थाखाय थगायजाबाय नालाय बेखौथ' जोंखौ मिनिगासिनो दङ नोंथांमोना मिनिनायखौबो जुदि आन्दाज मोनाबा माथो दंबावो नोंसोरो जेन'बा आरो मानाव गेदेर बिथांमोना बेखौ लाबोखाबाय नोंसोर होननायाथ' गोरोन्थि जायो नोंथांमोना मानाव गेदेर बिथांमोना बेखौ लाबोखांनायनि उनावसोबाव आरो माबा पार्लामेन्टआव लाबोगोन नामा बेखौ लाबोबा हले मोनसे गिदिरथार ब्लान्डार मिस्टेकबो जानो हागौ आरो ब्लान्डार मिस्टेक बायदि जायोबाथ' नोंथांमोननि दायखौ नोंथांमोना गमामायै रिजनेल काउन्सिल हिसाबैनो लांनो स्टाइलाव जागासिनो दङ जोंनाथ' डिस्ट्रिक्ट काउन्सिलसो रिजन सोदोबाथ' ओरैनोबाबो हाबखानो मोनखाया आरो गोबांथार रेकर्ड दं आंनाव नोंथांमोननि गोदान दा टेन्डार नटिस होनायफ्रावबो नाय हेडिंआव बिटिएडिखौनो लिरगासिनो दङ आंनाव दङ मैयाबो फैदों आंनाव मोनसे बिटिएडि लिरो माबा मोनसे बडिफ्राव बिटिआर लिरो बेफोरो बबे जुक्तिजों लिरगासिनो दङ नोंथांमोना बेखौ लाजिनांगौ गिनांगौ जेबो खोथा गैयाना गोरोन्थि जाबाय नङा होमबा पावाराव फैबाय नङा होमबा नोंथांमोनखौथ' जों बोखारनो नङा होमबा जों बिनि थाखाय नङा जाहाथे रैखाथिनि थाखायसो जों खोथा बुंदों बेयाव दुखु मोननांगौनि खोथा गैया एखेबारे खोथा गैया जोङो आं दाखालै मोनसे फंसे बाथ्राखौ बुंदों इन्ट्रस्पेक्सन गावखौनो गाव नायबिजिर सेल्फ एग्जामाइन खालाम आं मा मावदों ना होमबा आं रायजो राजाखौ बुंदों माने इन्ट्रस्पेक्सन गावखौनो गाव माबा मोनसे मावफ्रांबायबा बेखौहाय नोङो एग्जामाइन खालामना नंगौना नङा खोथाया बबेया सैथो बेखौ लानानैसो जों गोदान लामाखौ जुरिफिननांगौ आरो गुबै बाथ्राया बे दा बेवहाय जोंहा बुंनांगौआ बेनो बिटिआरआथ' ओरैनोब्लाबो एखेबारे बे वर्डिंआनो भुल आरो आङो बिटिसि एकर्डनि मोनसे बाथ्राखौ गुबै बाथ्राखौ बुंनांगौ दङ आं बेखौ बुंनो सानबाय रायजो राजानि अननाय रायजो राजाफ्रा जाहाथे बेवहाय गोबां बिपिएफ सापर्टार बिजेपि सापर्टार कंग्रेस सापर्टार ना होमबा ओमफ्राय इउपिपिएल सापर्टार दङ जों गासिबो मोनथिनांगौ दङ आरो गभर्नमेन्टआथ' फैगोन थांगोन नों गाबोन सोरबा गभर्नमेन्टजों सापर्ट जागोन जों गावजों गावलाय मानो रायजो राजाफ्रालाय मानो नङा होमबा जों भटार्सआलाय नङा होमबा गाज्रि मोनलायनांगौ मानो जों मोनथिनांगौ नोंथाङा जाखौ मिथिगौ खोन्थालायनांगौ
आरो बै जोंखौथ' जेरावबोथ' बाहागो लाफानोथ' होखायाना एकर्ड समावथ' आंथ' बोरै थांफानिनि खोथा फैनो लिंहरबासो आरो सुजुग सुबिदाखौथ' ओरैनो मोना सासे दैदेनगिरियाल' मोनो सानै साथाम दैदेनगिरियाल'सो मोनोना बेहाय मोनसे बाथ्राखौ आं रोखा रायजो राजानो खोन्थानो कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल जों कमप्रिहेन्सिभआव थांला आरो बाथ्राखौ फाइनालाव थांनोसै दाना फाइनाल सोदोब माने मा फाइनाल माने जोबथा बिदाय फोरबो ना होमबा आल्टिमेट बेवहाय जेबो फिउचार माबा गैला आरो दा फाइनाल माने जेरै जोङो रायजो राजाजों आं रायलायनो आरो जे फुटबल खेला ना होमबा टुर्नामेन्ट मोनसे जायोबा जोबथारनायाव फाइनाल जायोबा मा जायो जेरैबाबो फोजोबखाथारो खेलखौ फुटबल माबाखौ गेमखौ आरोखि जे नोङो ड्र जालायथारबाबो मा होनो बेखौ पेनाल्टि होलायनानैबाबो फोजोबनांगौ जायो थिग बिदिनो फाइनाल आरो कमप्रिहेन्सिभ खालामबाय बर'फोरजों होनदों बे टु देयार डिमान्ड्स व्हाइल कीपिंग इनटेक्ट द टेरिटरि इंटीग्रिटी अफ द स्टेट अफ आसाम बेखौ जों रायजो राजाफ्रा ओरैबायदि बुजिनाया मोजां आरो आं आइननि छात्र हिसाबै आरोबाव आं छात्र आं एडभकेट बे हिसाबै आङो नोंथांमोननो आङो शेयार खालामनो लुबैदों नेगेटिभ पजिटिभ बिदि साननांगौ गैया जेनेरेल स्टाडिल' खालाम आरो फाइनाल सोदोबखौ बाहायनो मोना बे भइड अफ एनिसिय बेटा भइडेबल सेन्सनि वार्ड बियो आं दाखालिबो बुंदों इण्डियान कन्ट्रेक्ट एक्टनि मथे ओरै बे कन्ट्रेक्ट एक्टआनो फैया 1870 बे मथे गासिबो जाजोबो एग्रिमेन्टबाबो कन्ट्रेक्टबाबो गासिबो रिलेसन दंलायलायो आं ओरैनो बुङाखै थारमाने बेखौ फाइनाल कमप्रिहेन्सिभखौ सोनो मोनखाया इण्डियान कनस्टिटिउसन आर्टिकेल 23 दङ नों मा गांदों नों मा जानो लुबैदों जानो लुबैबाय थागोन गांबाय थागोन धनियाव धनि जालांनो लुबैबाय थागोन ना होमबा बेसो थिग बिदिनो जोंनि बर'फोरनि गांनाय उखैनायखौ लानानै रावहाबो बेहाय बुंनो मोन्थाय गैया मोनसे समाव भारतआ मोनबेसेयाव जेन'बा दा गोबाङानो गोबां रोखोमनि डिमान्ड दङ ना होमबा बेखौ बुङोबाथ' एसे आलादा जायो दा बे हिसाबै जोङो बर'फ्राबो बेबायदिनो डिभाइड आसाम 50-50खौ बिदोंमोन आरो गुबैयै आं एसे नाम लानोसै मानाव गेदेर रोनगोरा नार्जारि बिथां बै समाव आं डेलिगेटआव दंमोन आरो सेन्ट्रेल डेलिगेट मोनसे आंबो गुवाहाटी इउनिभार्सिटि जेब्ला डेलिगेसनाव थांदोंमोन आं मोनसे बाथ्राखौ सोंदोंमोन आरो इउनिटि बर'फ्रा खौसेथि बड'फाया बुंलांबाय थादों दिनैसिमबो जों खौसेथिखौ नुनो मोनाखै आं बे बाथ्राखौ सोंनाय जादों खौसेथि माने स्ट्रागलजों फैयो होननानै बुंबाय बियो स्ट्रागलजोंथ' फैया खौसेथिनि मिनिङाथ' बेखौ बुजायाना इन्टिग्रेसन जोङो जिरायनानै ज' जेरावबो ज' नङा होमबा बेसो खौसेथि गासैबो खामानियाव खौसेथि थानायखौसो न'खरैनो ज' थानायखौसो खौसेथि बुजायो नोंनि स्ट्रागलाथ' अनेक टाइपनि स्ट्रागल जानो हागौ हारसिं स्ट्रागल जानो हागौ बेलेग स्ट्रागल जानो हागौ खिन्थु जोंनि जथायै भाबै खामानि मावाब्ला जों मोनबो जौगाया बर'फोरनि पपुलेसनाथ' जोबोद खम जोङो क'क्राझाराव जोंनिया बर' भटार्सआ बेसेबां दं दिनैनि दिनाव गाबोन जुदि डेलिमिटेसन 2026 डेलिमिटेसन जायोबा मा अबस्था जानो थांगासिनो दङ मा बेफोरबायदिखौ साननांगौ आरो जोंनिया दा गासैबो बिथिंखौ जोंनिया जाहैबाय कनस्ट्राक्टिभ नोजोरजों नायनांगौ नेगेटिभ नोंसोरखौ नेगेटिभ लानायनि खोथायानो गैखायामोन बिटिआर एकर्ड लाबोनायाव खिन्थु प्रब्लेमा जाहैबाय नोंसोरनि एकर्डआदि मा दं मा गैया आरो बै समावनो आं बुंदों माखासे खोथा माखासे एसे मानाव गेदेर बिथांमोनजों रायलायनायाव आङो डाइरेक्टलि बुंनाय जादों नोंथांमोननि एकर्डखौ आङो क्रिटिसिजम खालामनोथ' लुबैया खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुंबोदों आरो बै समावबो जे नेसनेल लेभेलनि इनस्टिटिउसन लाबोनायनि खोथा बुंदोंमोन नालाय ओमफ्राय माने इनफ्रास्ट्राक्चार माखासे रेल कच माबा फेक्टरि बायदिसिना आं बेखौबो रोखायैनो बुंदों बेबो मोनबो जानाय नङा नोंसोरनिया जायनि खारन दङ स्कुल गंसे गायसनजेननायावबो कमिटि नांगौ जायो कमिटिनि कनसेन्ट नांगौ स्कुल मेनेजिं कमिटि ना होमबा माने गामिया रायजो राजायासो गायसनगोन ना होमबा बिनि उनावसो प्रसेस जागोन सासे बै फरायसालि एलपि स्कुलनि हेड मास्टारखौबो साख्रि होनो थाखाय बै एसएमसि जिरायनांगौ जायो स्कुल मेनेजिं कमिटि मेनेजमेन्ट कमिटि कलेजनि प्रफेसारखौ इन्टारभिउ लानायनि सिगां अनेकटा प्रसेस दङ थिग बिदिनो सेन्ट्रेल उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बर्मायाव लाबोनायनि सिगाङावनो ओइचआरडि मिनिस्ट्रि दानि दिनाव इडुकेसन मिनिस्ट्रि दङ मिनिस्ट्रि अफ इडुकेसन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो दा बिथांमोना बै समाव अलरेडि बेफोर प्रसेसखौ जाथावा बेखौ लानानै एसे एडभान्स माइनट्सआव लाखानाय थानांगौ बिनि उनावसो एकर्डआव सोनांगौमोन आरो नियम दङ ना गासैयावबो प्रसिडिउरजोंसो जायो दा बिनि थाखायनो बिथांमोना माइनट्स पास खालामना हरबाय
आरो गोबां बाथ्राखौ आङो रायजो राजाजों शेयार खालामनो आं एसे नाजायो आरो स्टाडि खालामनो जोंनि कर्टआव गासिबो फैजोबो गासिबो रोखोमनि प्रब्लेमा फैयो नालाय एकर्डआथ' आङो एकर्ड जानाय लोगो लोगोनो फरायखादों बिटिआर कर्डखौ आंहा बेवहाय बुंनांगौ गैयामोन मानो होनबा दा नोंथांमोन जायफोरा माबायाव दङ रुलिं पार्टियाव दङ बिथांमोना जेन'बा सरकार सालायबाय थादों सुजुग सुबिदाखौ बिथांमोना मोनबाय थादों बे मोनबाय थानायखौ आं हेंथा खालामदों नामा बेबो आङो नंथारा आं बुंखानानै दोनदों आंहा सुजुग सुबिदा लुबैनायनि खुनु ओंथि गैया आं जाथिनि सार्थआव आरो नोंथांमोननि सार्थआवनो आं खोथाफोरखौ एसे बुंथ'वाखैमोन मोजां मावथों आं खावलायबोदोंबो हामबोलै आं खावलायबोदों जेरै दं बिटिसिखौ अननानै नोंसोरो डेमेज दाखालाम होननानै आं खावलायबोदोंसो बै समावबो मानगोनां जोंनि दानि CEM बिटिआरनि नङा होमबा आं बिथांनि एखेबारे चेम्बारावनो सासे बिदाजों हाबनानै जों सानैजोंनो आं खावलायबोदों आं बिथांखौ रोखा बुंबोदों जाहाथे 6 सिडिउलखौ डेमेज दाखालाम अननानै प्लिज जेरै दं सालाय जोंहा सालायनायाव आपत्ति गैया बुंदों आरो बेथ' सोलायखायो राजनैतिक भाबै सम उमुगा शिफ्ट जागोन उमुगाबो शिफ्ट जागोन बेथ' समनि थागिदाजों जाखानांगोन ना बेखौ जोंहालाय मानो हेंथा दं नोंसोर मोनजादों जोंलाय मानो नोंथांमोन माहाजोन जानाय नोंसोरमोन धनि जानायाव जोंहा हेंथा गैयाना मेगन सानांगौ गैया जा हक बेफोरबायदि गोबांथार जेंना दङ गोबांथार खोथा बुङोबाथ' गोबां लावलांगोन जा हक रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आरोबाव खनसे फिन खुलुमनानै सिबिनाय बावहरनानै आंनि जिखिनि बुंबाय बेयावनो आङो नोंथांमोननिसिम गोजोन्थों होननानै आङो आंनि बुंनायखौ फोजोबनो सानबाय गोजोन्थों आरो जै बर' हारिनि जै